जायखि जिखि धोरोमाव थाङा मानो बयबो बिथांमोनखौ गुरैयै आखाइ खबजों जों खावलायदों। राहा सम फैबाय आरो बेखौ लानानै जोङो खावलायगोन जाहाथे बैयाव खस्थ' मोननांनाय न' गोमाजानांनाय फबजानाय बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय फैबाय थानाय जिथु जेनेरेल सेन्सासआवहाय जों गासै बर' रायजो राजाखौ लानानै जिथु बाथौआरि लिरनो खावलायनाय, लोगोसेनो बाथौआरिनिफ्राय गुबुन धोरोमाव बास्लायनाय गासै रायजो राजाफोरखौहाय गुरैयै खावलायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि आरो गोबां खोथाखौ लानानै भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिन्थिगोन। बेराफारसेथिं एबसुनि खौरां मेल शिबसागरावहाय जिथु दैबानाजों नाख्रेबजानाय न'खरफोरखौहाय हेफाजाब खालामखांनायनि उनावहाय गोबां खोथाखौ लानानै बिथांमोना फोरमायफैदों खौरांनि गेजेरजोंहाय। दुलाराय बाथौ गौथुमा दिनै फैगोन 2027आव जानो गोनां जिथु जेनेरेल सेन्सास बिनि सायाव जोबोद गोथौयै मेहेर गोनाङै सावरायलायनानै बिथांखि लादों आरो गांसे आइ आफा रायजो राजानिसिम खावलायनाय फोसाव बिजाब जों दिनै बेखेवनाय जाबाय। बे फोसाव बिलाइयाव जोङो आइ आफा रायजो राजा बयखौबो खावलायदों। जोंहा बाथौआरि रायजो राजाया अल आसामाव 80% दंखायो बाथौआरि हिसाबै। जोङो बे फैगोन सेन्सासआव धोरोमनि खोलोमाव बाथौआरि लिरनाया खाथां आरो जोंनि आइ आफा रायजो राजाया बाथौआरि लिरनांगौ बेखौ जों खावलायबाय। बेजों लोगोसे जोंनि धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव एरखेनानै थांनाय जेरै खृष्टान बर'फोर बिथांमोना 7% दं। बिथांमोनखौबो जों खावलायनो नागिरदों दिनैनि आफादनि गेजेरजों। जिहेतुके मोनसे समाव जों बयबो बाथौआरिखामोन, बिथांमोना बारा गोबाव जायाखै खृष्टान धोरोमाव हाबनाया। हारिनि थामोनथा आरो इयुन जोरथायखौ नोजोर होनानै बयबो जाहाथे बाथौआरि हिसाबै लिरहरो बेखौ जों खावलायदों। आरो लोगोसे बाखि 6% जिखिनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय बाथौआरि जेरै ब्रह्म धोरोम, सोरबा जयगुरुआव थांदों, सोरबा कृष्णगुरुआव थांदों, सोरबा गौरिया मठआव थांदों, सोरबा कालासाद पन्थियाव थांदों, गासै जोंनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय आइ आफा रायजो राजाखौ बाथौआरि हिसाबै लिरनो थाखाय खावलायदों। बिथांमोनहा जाहाथे गोरोन्थि दाखालामथों। 6% जायफोरनिखि हिन्दु धोरोमाव दीक्षा लादों बिथांमोनहा गावनि धोरोमखौ हिन्दु होननानै लायोबा हिन्दु धोरोमनि खान्थि बायदि बिथांमोनहा सुद्रआव गनायजागोन। सुद्रआव गनायजायोबा बर'नि जिथु गोथार बाथौ धोरोमनि जिथु आखल बे आखलनिफ्राय जानगार थांगोन आरो बाथौ धोरोमनि अनजिमाया बाङाय जागोन। जों बाथौ धोरोमारिनि अनजिमाखौ जों बयबो गोसो गोरबोजों बारायनानै मुलुग संसाराव जाहाथे गेहेर खालामनानै दिन्थिनो हायो। बेनि थाखाय बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव थांनाय जयगुरु, कृष्णगुरु, गौरिया मठ, कालासाद पन्थी, ब्रह्म जायखि जिखि धोरोमाव थाङा मानो बयबो बिथांमोनखौ गुरैयै आखाइ खबजों जों खावलायदों जाहाथे बिथांमोनाबो बे खेबनि सेन्सासआव बाथौआरि हिसाबै लिरहरो। बेनिखायनो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायनानै जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बयबो रायजो राजाखौ बर' जाथिनि सार्थआव जाहाथे बे हाबाखौ मावो बेनि थाखाय जोङो गुरैयै बयखौबो आर'ज गाबबाय। बड'फा हाउस दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'निफ्राय जोङो जि दैबाना एबा हाब्रुजों खफबनाय जायगाफ्राव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो जि न'खर बोखांनाय आरो फाहामनाय जे हाबाफारिखौ लानानै जोङो दावबायनानै दिनै जोङो बेवहाय 14 आगस्टनिफ्राय लानानै जोङो 22 आगस्टसिम बै जायगायाव जों केम्प खालायनानै थाहैनानै जों फैफिनबाय। खामानि मावखांनायनि उनाव जों बयबो सफैफिनबाय। दा बेखायनो जोंनि मावख'निफ्राय नोंथांमोननि गेजेरजों जों माखासे खोथाफोरखौ फोरमायनो हास्थायदों आरो जोङो बेवहाय दिनै जोंनि गाहाय मावख'निफ्राय जोंनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे गाहाय नेहाथारि माखासे मावथिफोर दङ। जोङो जि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र जोङो जाय मावथांखिखौ लानानै न'खर फाहामनाय आरो बोखांनानै होबोनायनि जे हाबाफारिमोन बेखौ जोङो 14 आगस्टआव केम्प खालायनानै थाहैदों। 15 आगस्टनिफ्राय जों हाबा मावदों, खामानि मावदों आरो बिनिखौ 21 आगस्टसिम जोङो मैयासिम 22 आगस्टसिम जों माखासे खामानिखौ मावबोदों आरो बेवहाय गासै जोङो 150 एबसुनि भलन्टियार्सफोर थांदोंमोन आरो बिनि गेजेराव
जोङो गुबुन गुबुन हानजा हिसाबै जों राननानै लानानै बेवहाय ओंखाम संग्रानिफ्राय जोंनो बेसाद जगायग्रा जोंनो बावहाय माने गुबुन गुबुन जाग्रा माने बावहाय माने हाथाय खालामग्रा बेबायदि सार्भे खालामग्रा नायसंग्रा हानजा बेफोरखौ लाजोबनानै जोङो 10था हानजाया मोनसे हानजायाव 10 मेम्बार्स भलन्टियार्स लानानै जोङो ग्राउन्डआव हाबा मावदोंमोन आरो जि खामानिफोरखौ मावदोंमोन बेवहाय थारैनो गोबां न'खरफ्रा बेखौ नेनानै दङमोन मानोना बिथांमोननि न'निफ्राय गोबां बुस्थु बाहिनी बरननो हायाखै एबा बिथांमोननि बायलाजोबनाय हाब्रुजों फबजोबनाय थुरसि लथानिफ्राय लानानै गुबुन गुबुन बेसादफ्रा माने एखेबारे हा सिङाव दंजोबोमोन आरो बेखौनो जोंनि हानजाफ्रा गोबां जावखांनो मोनबाय बिथांमोनखौ सहाय खालामनो मोनबाय न' खाफ्रानो मोनबाय कारेन्ट फाहामनो मोनबाय आरो बेबादिनो गुबुन गुबुन जोङो बावहाय माने गोबांनि गोबां बायदिसिना माने बावहाय जि खामानिखौ बिथांमोना दिन्थिनानै होदों न'खर बिगोमाफ्रा जों बेखौ मावबोदों आरो बेवहाय गासै जोङो ओरैबायदि गोख्रों मोनसे बे दैबानाजों लोगोसे हाब्रुखौ फबनाय 9था गामियाव जोङो हाबा मावनो हादों बे गामिफ्रा जाबाय माजगाव गामि फरजा बस्ति बिहुबर हिलथल होननाय नेपालिकुथि आरो बेवहाय साइथिं खायथि आरो सन्तक बाजार बरमिसिंगाव सनापुर नगर आरो बालिजान बेबादि जे गामिफ्राव जोंनि भलन्टियार्सफ्रा जोङो बेवहाय हाबै हाबै बिथांमोननि न'खराव अंगनबादि सेन्टारफ्राव नामघराव आरो बेबादिनो स्कुल दङ बेफोरावहाय जोङो माने हाब्रु बुख'नाय आरो बायदिसिना बुस्थु बायनायखौ फोसाबना होबोनाय जोङो बेखौहाय मावनो हादों बेजों लोगोसे जोङो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो हास्थायगोन जे जाहाथे जोङो बेवहाय थाहैनाय समाव जोंखौ मदद खालामनाय बै जोंनि केम्प एरियानि गामिनि गागिफोर गावबुराजों लोगोसे गासैबो पन्सायतनि माखासे मेम्बार बिथांमोन आरो बेवहायनो जोंजों माने हेफाजाब होनाय माखासे ससियेल वार्कार गामिनि दङ गामियाव मदद खालामहैनाय सार्भेखौहाय बिथांमोनखौ जोङो साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जाय न'खरफ्रा बेबादि दुखु खैफोदाव गोग्लैबाय बिथांमोनहाबो जथेस्थ' जोंनि हान्जाफोरखौहाय बिथांमोनहा माने बाख्नायदों आं जों बिथांमोननि बेबादि दुखु सैनांनाय समावबो जोङो बिथांमोनखौबो हामबायहोनाय हरो आरो उनाव जाहाथे बिथांमोना आरोबाव बिनिफ्राय रैखा मोननो हायो बेखौ जों खावलायो दा बेजों लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि गेजेरजों जाय बिथांमोनहा गोसो गुदुङै जाय बिथांमोनहा बै जायगायाव थांनानै अनसायहैनो हायाखैमोन बिथांमोना गोबाङानो जोंनो माखासे बायदि बेसाद बेलसा खदाल आदि दान हरबाय आरो गुबुन गुबुन बेसाद बायनानै हरबाय बेजों लोगोसे गोबाङानो रांनि जोंखौ मदद खालामहरदों जाय जायगायाव जोङो माने गोबाव सम बिथांमोननि मददजोंनो जोङो बावहाय ओंखाम जानानै थाहैदों सोरबा जोंखौ अनसायनानै बेदर दान हरदों थिग बेबायदिनो दालि माइरंनिफ्राय लानानै गोबां जोंनो सुबुंफ्रा जोंखौ मदद खालामदों आरो बेबायदि मदद खालामनायखायनो जोंनि बे मावथांखिखौ जोङो माने गेबेङै मावफुंबोनो हादों आरो बेखायनो बेवहाय जानायनि बेवहाय थांनाय फैनायनि जोंखौ जेसेबां मदद खालामबाय बयनिसिमबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेबादि मोनसे सुबुंथिनि गोनांथियाव बयबो मदद खालामनायखौ जोङो रोजा रोजा हामबाय होनाय होयो आरो जोंनि मावथि हान्जा 15 जिल्लानिफ्राय जोंनि एबसुनि मावथिफ्रा ज' जादोंमोन बिथांमोनखौबो जोङो मिरु एबसुनिफ्राय रोजा रोजा हामबाय होनाय बावहरदों आरो गासैबो जाय बिथांमोना जोंनि बे खामानि मावनायखौ लानानै ससियेल मिडियानो जा जाय बिथांमोना जार्नालिस्ट बिथांमोन आरो गुबुन गुबुन जोंनि मिडियायावहाय जाय बिथांमोना जोंखौ मदद खालामबाय जे बेबादि हाबा मावनायखौ लानानै जोङो बाख्नायनाय मोन्दों बेखौ लानानै जोङो बिथांमोनखौबो रोजा रोजा हामबायनाय होदों जाहाथे बेयो मोनसे सुबुंथिनि नेरसोन हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारियारि बादखौ लानानै जोङो गुबुन बायजोनि दुखु खैफोदाव बेबादि मोनसे मददनि राहाखौ जोङो जेसे हायो जेसे बिथांमोनखौ सहाय खालामनायाव जोङो बे गुसुं समाव जोङो बिथांमोननो बेखिनि हाबाखौ मावनानै फैदों आरो गासै जोङो 209 न'खराव बे हाबाफारिखौ मावबोदों आरो बेखौ लानानै जोबोद न'खरफ्रा गोजोननाय मोन्दों आरो जोंबो मावबोनानै मदद खालामनानै जोंनि साफ्रोमबो हान्जानि जोंनि साफ्रोमबो भलन्टियार्सआ जोङो बेखौ गोजोननाय लादों मानोना बेयो मोनसे सुबुंथिनि गोनां समाव मदद जानाय मोनसे समावहाय खाब जानाय हाबा जादों होननानै गोबांफ्रा माने बेखौ बाख्नायदों दा नोंथांमोननि गेजेरजों जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों खावलायगोन मानोना बे दैबानाल' नङामोन बियो माने गोबां जाहोननि थाखाय बेवहाय हाब्रु फैनाय हाब्रु फबनाय बेफोरो माने जाथाया गोरलै नङा साननो हानाय गोबां मानसिया दैल' बाना जादों होननानै नाथाय नङा बियो हाजोनिफ्राय फैनाय हाब्रु लाथा लाथा जि हामा माथाया न'आव फबफैबाय जि हामा माथाया आरो जि जायगायाव माने 15 फुटनिफ्राय 16 फुटसिम
बेयाव दैबानानि मोनसे थासारि होननानै गोबाङा जों सानो नाथाय बियो दैल' फैयाखै बेवहाय 16 फुट दैजों लोगोसे 15 फुट दैजों लोगोसे बेवहाय माने 4 फुट 5 फुटनि हाब्रुआ फैनानै न'खरफोरखौ फबलांदों दा बेखायनो जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ लानानै जानायनि जाहोनाव भारत सरकार आसाम सरकारा बिनि सायाव उननि समावबो पलिसि लानांगौ एबा राहा लानांगौ बेखौ होबथानायनि मानोना बै जायगायाव जों नुहैबाय जे माने बाहाय गोबां अन्थाइ जावनाय जायो आरो बेजों लोगोसे हाजोआव खयला जावनाय अन्थाइ जावनाय बिनि थाखाय बेवहाय माने हाब्रु जि हामा माथा गोजावनानै फैनाया रासिन जादों आरो हाजोआव ओरैबायदि मोनसे थासारियाव दङ बै जायगायाव जे गोबां फुख्रिबादि जावनानै दै जमा जानाय दङ जायनि जाहोनाव बेफोराव माने बेबायदि हाब्रु बोहैबोनायखौ दिनै बै जायगानि सुबुंफ्राबो बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बेखौ लानानैनो आसाम सरकाराबो जाहाथे उननि समाव गोख्रों राहा लागोन जे बेबादि दैबानाजों लोगोसे हाब्रु फैफानानै बे जाथाय जानाया दिनै मिथिंगायारि खैफोद आरो बे खैफोदखौ बारग'होनांगौनि थाखाय दिनै दिखाव दैया जिबादि गोथौआव बोहैयो बियो दिनै बे गोथौनिफ्राय माने सायाव फैबावबायसो सिगांनि गोथौखौ बे हाब्रुजों फबबाय दा बेखायनो उननि समाव बेवहाय माने माखासे गिथावथाव मोनसे थासारि दं होननानै जोंनि बे ओनसोलनि रायजोफ्रा जोंनो फोरमायदों आरो बेखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि आसामा सोरगिदिं हाजोजों बेंफबनाय दा बेखायनो बेफोर ओनसोलाव जाहाथे मिथिंगायारि खैफोदनिफ्राय जोंखौ बासायना दोननांगौनि थाखाय गोबां बेनो मोनसे बिदिन्थि हिसाबै राहा लानांगौनि मोनसे राहा आरो सम फैबाय आरो बेखौ लानानै जोङो खावलायगोन जाहाथे बैयाव खस्थ' मोननांनाय न' गोमाजानांनाय फबजानाय थैनांनाय गासै थासारिखौ नायनानै आसाम सरकारा बिथांमोननो थोजासे अनसुंथाइ होनांगौ न' लुफ्रामनानै होनांगौ लेखा बिजाबजों लोगोसे रेसन बिथांमोननो जानाय आदारखौ होबाय थानांगौ होननानै जों खावलायगोन बिथांमोना 6 दानसिम बाहाय जेबो उफाय गैला बाहाय रेसनबो गैया लेबारनि खामानि मावनानै जानो हाजिरा मावनोबो बाहाय खामानि गैया रांखान्थिबाबो बिथांमोना दिनै गोलैसोबाय आरो बेखौ लानानै आसाम सरकारा बेनि सायावहाय जाहाथे गेबें मोनसे पलिसि लानानै बिथांमोनखौ मदद खालायो जों खावलायबाय आरो बेखिनि बाथ्राजों जोङो दिनै गासैबो जोंनि बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनदांथिखौ लानानै जि खामानिखौ जों मावनानै फैबाय जों बेफोर जाहाथे आसामाव आरोबाव बेबादि माखासे खैफोद दाफैथों आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र हाबाफारिखौ जोङो जाफुंसारनाय एबा जोंनि मावनायजों जोङो बेखौ माने बिदिन्थि महरै दिनै जोङो आसाम सरकार भारत सरकारखौ बेफोरखौ जाहाथे उननि समाव राहा खालामनायाव जोंनि बेवहाय बाना जानानै बा हाब्रु फबनानै गासै थासारिखौ उदां खालामनो थाखाय बिथांमोना गभर्नमेन्ट पलिसिजों जाहाथे गोथों लामा लायो बेखौ खावलायनानै जोंनि दिनैनि बे नोंथांमोननि गेजेरजों बे जोंनि खामानि मावबोनानै फैफिननायनि उनाव जों बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय।